खैराबारिनि गुरिहाटियाव 65 श्री कृष्ण फोरबो रास महोत्सवनि थाखाय गोख्रों साखाफारा। 65 रास महोत्सव फोरबोआ 4 नभेम्बरनिफ्राय 15 नभेम्बरसिम उदालगुरि जिल्लानि मोनसे मख'जाथाव फोरबो। खैराबारिनि गुरिहाटियाव खुंफुं जागोन होनना फोरबो आफादनि मावफुं आफादगिरि खगेन नार्जारिया फोरमायो। बे फोरबोखौ गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि हेफाजाबजों खुंनाय जागोन, जेराव फुजा होनाय, आध्यात्मिक सावरायनाय, फालांगि मेला, रंजानाय मेला, सार्कास, सिनेमा, हारिमुआरि हाबाफारि, जादु गेलेनाय, मान बावनाय बायदि बायदि हाबाफारिफोर लानाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया 4 नभेम्बराव बेलासे 4 रिंगायाव भगवान कृष्ण आरो राधानि मुर्तियाव आलारि बाथि फोजोंनानै बेखेवगोन। फालिथाय कमिटिया गुरिहाटियाव 65 फोरबोखौ गोजोनै जाफुंसार होनायाव हेफाजाब होनो थाखाय गासै थाखोनि सुबुंफोरखौ खावलायहरो।